हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखो दिनैनि बे गोदान भिडियोआव नोंथांमोनखो बरायग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडियोआ जादों लोगोफोर नोंथांमोना दासान्दि मा सोलिगासिनो दोङो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एबा इउटुबारफ्राव ससियेल मिडियायाव नुगासिनो दोङो मा सोलिगासिनो दोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव मा सोलिगासिनो दोङो नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। बिनि सायावनो एसे सोमोन्दै सावरायनो होननानै नोंथांमोनजों आं ओंखारबोबाय दिनैनि गोदान भिडियो। गोबाव समनि उनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बायदिसिना जेंना जेंसि सोमजिगासिनो दोङो बिनि सायाव एसे बुंथिना होनि आङो। जायफोर सुबुंफोरा खस्थ' सैज्य खालामनानै एसे आवगायलाङो बैफोर सुबुंफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव एबा जोंनि बर' हारिनि मानसिफोरानो एबा मेगन सायो एबा नायनो बायो। बेबायदिखौ जोङो गोबां नुनो मोनो। बेनिखायनो बिनिफ्राय गोजानाव थानायनि मोनसे राहा लामा एसे आं बुंथिनानै होनि नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो। बाथ्राया बेनोदि जायफोर सुबुंफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव बे मेगन गोसा एबा अर जोंनाय बेफोरखौ बन्द' खालामनाया जोंनिनो बिबान एबा जोंनि बर' हारिनि गासैनिबो बिबान। बेफोरखौ बुंगोन सोर, बेफोरखौ खावलायगोन सोर, बेफोरखौ फोरमायगोन सोर, माबायदि मा खालामनांगौ बेफोरखौ सोर बुजायगोन बर' हारिनि गेजेराव बेबायदि जानाय जाथायफोरखौ लानानै सोर बुजायगोन थारमाने सोर फोरोंगोन बिनि सायाव जोंनो नांगोन मोजां बुंथिगिरि एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बुंथिगिरि इउटुबारफोर दङ बिसोरबो बुंगोन। बेनिखायनो बेफोर जायफोर बुंदों ना जायफोर बुंगासिनो दङ मोजां बाथ्रा एबा बर' हारिनि गेजेराव मोजां बाथ्रा फोरमायनाय बेफोरबायदि सुबुंफोरखौ जोंनि बर' हारिनि गेदेर गोलाव सुबुंफोरा टारगेट खालामनाय जादों। बायदिसिना इउटुबारल' नङा बायदिसिना खामानि बिथिंफोराव जायफोर सुबुङा एसे आवगायलाङो गोजौआव बेफोरबायदि सुबुंफोरखौ टारगेट खालामनाय जायो। बेखौ बयबो मिथिखायो लोगोफोर। दा आंगानो जा दा नोंगानो जा बेबायदि थारमाने बायदिसिना खोथा एबा बाथ्रा बा खामानि बिथिंफोराव मानसिया एसे आवगायलाङोब्ला बेखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव बोफिनना लाबोनाय दा मानसि थायो आरोना लोगोफोर। बेबायदिनो सोलिगासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर मानसिफोरा आवगायलाङो बेखौ बोफिनना लाबो बेबायदि सोलिगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो जाय सुबुंफोरा बेबायदि नोंथांमोना बिनिफ्राय गोजान थानाया गाहाम। मानोना जोंनि बर' हारिनि गेजेराव एबा आवगायलांनांगौ बेखौ उनथिंहाय बोफिनना लाबोनाङा एबा उनथिंहाय फावसायफिननो होनाङा। बेनिखायनो जायफोर मानसिफोरा आवगायगासिनो दं बेफोरखौ आवगायनो होनांगौ। जोंनि बर' हारिनि गेजेराव स्टेप बाय स्टेप खामानिफोरा बर' हारिनि थाखाय खामानि मावनायफोरा जाफुंनांगौ। बेफोर खामानिफोरा जायालासिनो दा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव नारसिनलायनाय स्टेप बाय स्टेप नारसिनलायनायफोरखौ आं नुनो मोननाय जादों। दाखालि जाहैबाय इउटुबारफोरनि कन्ट्रभारसि जाहैबाय आरो नेक्स्टआव दा जालायबाय बर' हारिनि इउटुबारफोरखौ केस होनाय माबा होनाय बेफोर खामानिफोरासो माने आवगायलाङो माने स्टेप बाय स्टेप। बेफोर थारमाने गाज्रि खामानिफोर जायफोर खामानिफोरखौ जोंनि गेजेराव लाबोजाया बेफोर खामानिफोरखौसो जोङो स्टेप बाय स्टेप थांनायखौ नुनो मोनो। आरो जायफोर खामानिफोरखौ जों मोजाङै मावनो सानो बेफोर खामानिफोरा स्टेप बाय स्टेप मानो जाया बेखौ आङो थारमाने बहुद बेफोरबायदि खामानिफोरखौ आं बहुद थारमाने नायगासिनो दङ नोजोर होगासिनो दङ आरोना लोगोफोर। जायफोर सुबुंफोरा बर' हारिनि थाखाय मोजां बाथ्रा बुङो बेफोर मानसिफोरखौ टारगेट खालामनाया जोबोद लाजिनांथाव एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव गिख्रंथाव एबा लाजिथाव बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लाबोनाया जोंनि गेजेराव जोबोद माने अधिक दुखुनांथाव बाथ्रा आरोना लोगोफोर। बेखौनो आं खावलायनो सानो आरो लोगोफोर। बर' हारिनि गेजेराव मोजां बाथ्रा बुंगिरिफोरखौ जों नांगौ। नोंथांमोना जायफोर सुबुंफोरखौ जायफोर मानसिफोरा मोजां बाथ्रा बुंगासिनो दङ बेफोर मानसिफोरखौ नोंथांमोना नारसिननो नागिरोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव माबायदि दावगानाया एबा आवगायलांनाया सफैगोन बेखौसो सिन्था खालामनो गोनां बाथ्रा जाबाय लोगोफोर। नोंथांमोना मा फोरमायनो सानो लोगोफोर? नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि खामानिफोराव आवगायनाया गाहाम ना आवगाया गाहाम? नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै एबा गावनो साननानै नाय एसे। जायफोर सुबुंफोरा बर' हारिनि गेजेराव एबा मोजां बाथ्रा बुंदों बैफोर सुबुंफोरखौ
जोंनि बर' हारिनि गेदेर गोलाव सुबुंफोरा नोजोर होगासिनो दोङो बेबायदि सुबुंफोरखौ मा खालामनाय गाहाम नोंथांमोना फोरमायबानो जाबाय। आं नाम लाथ'ला दा जायफोर सुबुंफोरा बेबायदि खामानिफोरखौ मावनो नागिरगासिनो दङ बेफोर खामानिनि गेजेराव हेंथा होयैआनो साबसिन। जायफोर बर' हारिनि इउटुबारफोरखौ केस होनाय माबा होनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगोन। बर'जों बर' एबा सानलायनाय हनाय नोंसोर बायदि गेदेर गोलावफोरा बेबायदि खामानिखौ मावोब्ला जोंनि आरो बे जोंबायदि फिसा फिसा एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव खामानि मावनायनि ओंथियानो थानाय नङा माथो आवगायबोनाय नङा माथो। नोंथांमोना बेबायदि नारसिनना दोनबा गादबनानै दोनबाथाय ससे आवगायलांनायाव एसे गादबना दोनबालाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर सुबुंफोरा खामानि मावनो सानदों बेफोरबायदि सुबुंफोरा आवगायनायनिफ्राय फावसायनाय थांफिननायासो गाहामसिन जागोन माथो। नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो आं नेक्स्ट भिडिअ लाबोफिनगोन। दा बारा सम गैया बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो जायफोर सुबुंफोरा जोंनि बर' हारिनि इउटुबारफोरखौ केस होनायनिफ्राय बायदिसिना बिथिंनिफ्राय खामानिफोरखौ गादबना दोननायनिफ्राय गोजान थानाया गाहाम। मानोना जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गोनांथि बेफोरबायदि बुंथिगिरि टेलेन्ट मानसिफोरखौ जोंनि गेजेराव नांगौ जायो। खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। जै बर' हारिनि।